हेलो गाइस गिबियावनो आंनि गोदान चेनेलाव गासैखौबो बरायग्रोनानै लानाय जाबाय। लोगोफोर आं दिनै अनलाजों दाउजों संनो नागिरदों। बयनिसिमबो आसा खालामनाय थाबाय लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। आं दाउखौ सावनानै लाग्रोबाय गिबियावहाय। अनलाखौ थबसियाव देनानै लाबाय, लाइन गैयामोन ना ग्राइन्डाराव होनो मोनासै, ओमफ्राय थबसियावनो देबाय जोङो एसेनो, बारा बुरजाबो नंखायाना, जों साब्रैल'सो एसेयानो जायो। देनानै लाग्रोबाय अनलाखौ, बिनि उनावहाय दाउखौ गोदानोसै। नैथि फुनांगौनो बेदर एरो रायजोफोर। दाउजों अनला जानोसै जोंहा लोगोफोर मोनसे खोथा, आङो दाउ गोदानो बिराद मोजां मोनो सावनोबो, नाथाय फुथारनो हाया आङो माबानोबा गोदानोबा सोरबा फुथारनानै होग्रा थानांगौ आरो, होनबाना आं जि आराम सावनानै गोदानो हायो। गोदौबाय जोंना ओंख्रिया, अनला होसिगोन। दैयाव लगायखानानैसो होयो जोंहा अनलाखौहाय, माने लाथा थायिनि आरो, माबा गथा गथा जायोना गोरान होबा। इयाव दै जि मोजां जाखाबाय नै, कालारा मोजां फैदों। दसे गोबाव गोदौ होनोसै बेखौ। नै लोगोफोर ओंख्रिया जि मोजां गोदौबाय। एसे मोनसे खोथा लोगोफोर, जोंहा अनला ओंख्रि संबाबो खारै होआ बांसिनानो, मालाबाल'सो होयो। बाबाया जानो सुखुवा, ओमफ्राय जोंबो जानो सुखुवा आरो, ओरैनो माने खारै होआलासिनो संनानै जायो। बिखा नङाबानो मोनजायाबानो दाउ बेदर जानाय बायदि मोना। बिखा आरो आमाय थुखुल नांथारगौ। नै जोंना ओंख्रिया जाबाय, नै जि आराम गोदौबाय। ओमफ्राय लाथा लाथाबो जानो हायाना, एसे आदा गुसु जाबा लाथा जानो हाया। गंगार दुन्दिया होनसैबा एसे मोदोमखौ एसे खोबहाबनानै दोनसै। जाबाय नै लोगोफोर, गोथाव जाबाय। ओंखाम जानोसै जोंहा। फान्थाव फ्राय, बानलु, संख्रि, ओंख्रि, ओंखाम जानोसै। जानोसै लोगोफोर, नै नुवानोखा केमेरा दोननो जि उसुबिदाखा। नै गोथाव जादों ना? गोथाव जादों। मुझे सब्जी खाना था। रखो।
मैथ्रु जाबा मानसि दावलाय जायो गोदो उन्दै मैथ्रु जायो जानो संनानै दावलाय जायो लोंजोबबाय गरमथार जाबाय थानोसै लोगोफोर जाखांबाय नै लोगोफोर अनला ओंख्रि एसे लास्टाव जादों अनला नै लोगोफोर ओंखाम जाखांनानैहाय दुगैबाय दसे फ्रेश जाबाय ओमफ्राय दायो उन्दुनोसै लोगोफोर हर जाबायबो 10:30 जाबाय थिगसे जाबाय दिनै अनलाजों दाउजों गोबावथार जाबायमोन मोनजायैयाहाय लकेल दाउ मोनजायैया इनि बाखिया उन्दुबायना नानि बिसिनायाव थानानै मबाइल नायगासिनो बिसोरो उन्दुनोसै आहाबो अब्ला दिनैनि ब्लगखौ आङो बेखिनियाव दोनसै लोगोफोर गाबोन गोदान ब्लग लाबोनो नाजानोसै नोंथांमोननि सिगाङावहाय अके बाय बाय गुड नाइट